खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि रायजोनि 75,000 सुबुंफोरा मोनगोन 1 लाख रां 30 मिनिट सिगां रायजोनि सुबुंफोरनि एकाउन्टआव हाबगोन 1 लाख रां नाथाय बै 75,000 सुबुंफोरनि गेजेराव सोर थागोन नंगौ गिबि मन्त्रि आत्मनिर्भर बिथांखिनि थाखाय मोनसे गोदान खौरां फैदों जाय गिबि मन्त्रि आत्मनिर्भर बिथांखिनि थाखाय आरज गाबदोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेर खौरां सरकारा रायजोनि 75,000 सुबुंफोरनो होगोन 1 लाख रां गिबि मन्त्रि आत्मनिर्भर बिथांखिनि थाखाय आरज गाबनाय सुबुंफोरा 2 लाख रां मोननो थाखाय थियारि जानांगोन साफ्रोमबो आरजाथाव लाइमोनफोरा सरकारनिफ्राय 2 लाख रां मोनगोन गिबियाव 25,000 लाइमोनफोरा 1 लाख रां मोनगोन आरो 1 लाख मोनग्राफोरनि खामानिखौ आगस्त दानाव नायबिजिरनाय जागोन नायबिजिरखांनायनि उनाव फालांगिरिफोरनो खामानियाव रां थिसननो थाखाय फिन 1 लाख रां होनाय जागोन नंगौ गिबि मन्त्रि आत्मनिर्भर बिथांखिनि थाखाय मोनसे गोदान खौरां फैदों जाय गिबि मन्त्रि आत्मनिर्भर बिथांखिनि थाखाय आरज गाबदोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेर खौरां सरकारा रायजोनि 75,000 सुबुंफोरनो होगोन 1 लाख रां गिबि मन्त्रि आत्मनिर्भर बिथांखिनि थाखाय आरज गाबनाय सुबुंफोरा 2 लाख रां मोननो थाखाय थियारि जानांगोन साफ्रोमबो आरजाथाव लाइमोनफोरा सरकारनिफ्राय 2 लाख रां मोनगोन गिबियाव 25,000 लाइमोनफोरा 1 लाख रां मोनगोन आरो 1 लाख मोनग्राफोरनि खामानिखौ आगस्त दानाव नायबिजिरनाय जागोन नायबिजिरखांनायनि उनाव फालांगिरिफोरनो खामानियाव रां थिसननो थाखाय फिन 1 लाख रां होनाय जागोन गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन